हेल' खुलुमबाय बयनिसिमबो वेलकाम बेक टु दा चेनेल राजा खुंगुर इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरनाय जाहैबाय दा दिनैहाय जोङो बावखुंग्रि हाजोआव दङ क'क्राझार डिस्ट्रिक्ट दा जोङो बावखुंग्रि हाजोआव माखासे पाब्लिकफोरनो कुइसन खालामदों बेनो जाहैबाय बावखुंग्रि हाजोआव मानि थाखाय गाखोनाय जायो जेन'बा माबाफोर जाहोन थानो हागौ नामा दा बावखुंग्रियाथ' फेस्टिभेल हिसाबै 2013निफ्राय फालिबोगासिनो दं दा मानसिफ्रा बाहाय संक्रान्ति दिनाव हाजोआव ट्रेकिं खालामहैयो दा मानि थाखाय ट्रेकिं खालामो बेनि थाखाय जोङो पाब्लिकनाव कुइसन खालामदों नोंथाङा नायलांबाय थादो दा नोंसोरथ' बावखुंग्रि हाजो गाखोखांबाय ओमफ्राय मानो थाखाय गाखोनाय जायो जेन'बा माबाफोर जाहोनफोर दं नामा सिङावलाय मानि थाखाय गाखोनाय जायो जेनेबा बोसोर गोदाननि गोसोखौ फ्रि मोननायनि गाखोबाय औ मानि थाखाय गाखोयो सोरबाबा गावबागाव साननायखौ जाफुंजानो थाखाय एबा सोरबाबा गावबागाव लुबैनायखौ हास्थायनो थाखाय बेखौहाय जाफुंनायनि गाखोयो आरोखि गोसोथोनायफोरखौ मोननायनिबो नामा नोंगौथ' आरो मोनबाथ' साबसिनानो जायो आं मिथिया बिसोर सोंदो जेनेबा मानि थाखाय गाखोनाय जायो मानसिफोर ओरैनो गाखोनाय गाखोबाय थानाय जायो नालाय गोदोनिफ्रायनो गाखोखानायखाय औ दे नोंसोर मा होनो मानि थाखाय गाखोनाय जायो ससे आगोलनिफ्रायनो गाखोबाय थानायखाय नोंसोर फार्स्ट कमप्लिट जाखो एबार गाखोनाया कमप्लिट जाखो एबार गाखोनाया खनब्रै जाबाय खेब्रै फंबायाथ' मिथिखागोन ना मानि थाखाय जेनेबा गाखोनाय जायो बिदिनो बोसोराव खनसेल' गाखोनाय ना ओंखायनो गाखोनो लुबैयो आरो औ बेनि थाखाय बैसागुनि सिगां एसे इन्टारेस्टिं जाबजों ना ओमफ्राय गाखोनो हायोबा जेन'बा सोरबा गोसोफ्रा साननायफ्रा जाफुङो बिदि होन्दोंना ओमफ्राय नोंना गोसोना साननाया माबायदि दे बिदिनो गोसोथोनायफोरखौ मोननायनि ना साख्रि मोननायनि गावनि साननायफोरखौ जाफुंनायनि थाखाय एबारसो फार्स्ट टाइम मानोना बयबो बोसोर गोदाननि गाखोयो बेनि थाखायनो जोंबो गाखोनाय जायो आरोखि जेन'बा लाइफआव माबा मोनसे साक्सेस जानायनि थाखाय बेबायदि होननानै जेन'बा बयबो गोदोनिफ्रायनो आबै आबौमोननिफ्राय गाखोयो नालाय ओंखायनो जों बेनि थाखाय गाखोनाय जादों बैसागुआवथ' नै गाबोननो जानोसै नैसिनि ससे खननांगोन मेथाइ बैसागुनि दे ससे आखाइ खबबाय दे ससे सेंग्राखौ गोसोखांनानै ना बाजै आदाखौ गोसोखांनानै ससे बैसागु मेथाइ मेथाइखौबो बारा जों खनफेरै माबाया आफाखौ फै दे मा गान खननो नांगौ खननो रोंगोरा दे खनदो एसे ससे खननो रोङा जोङो गानखौ बैसागु मा खननांगौ दे जोङो बक्सारजोंसो मोसायो दे एसे खनलाय दे बैसागु बोथोरा सौफैलायबाय आदामोन आगैमोन सौफैलायबाय बावखुंग्रि हाजो गाखोनाय बोथोरा सौफैलायबाय बिराद मोजां खनो बाजैया बिराद मोजां खनो मेथाइ आंनियानो दे बैसागु बोथोरखौ बावखुंग्रि हाजोआव गाखोनाय होनलायलायनाया दे आंबो खनफागोन ना खनगोदो दे आरो दे नोङो खननांगौ दे औ आफा खननांगोन बैसागु बोथोरा सौफैलायबाय दे आंबो खनफागोन बैसागु बोथोरा सौफैलायबाय सौफैलायबाय बावखुंग्रि हाजो गाखोना फैनाय सौफैलायबाय जाबाय थेंक इउ लागा नै जों बर'नि लेजेन्ड कमेडि आर्टिस्ट मस्को सारजों लोगो मोनदों दा ओमफ्राय सारना कुइसन माने जोङो ओरै सोंदों माने बावखुंग्रि हाजोखौ मानि थाखाय गाखोनाय जायो सिंफ्राव माबाफोर रिजन दं नामा जेनेबा मानो मानसिफ्राथ' गाखोगासिनो मानो गाखोनाय जायो जेनेबा आसलते बावखुंग्रि गाखोनाया बेनो जे गोदोनिफ्रायनो माने मानसिफ्रा माने आबै आबौमोनहा बिदिनो माने बोसोर गोदानाव जेनेबा बैसागु जायो नालाय बे समाव माने लाइहुलाय बे थालिर बिलाइयाव माने जौ लोङोमोन नालाय गोदोहाय माने बिसोरो बिदिनो बोसोरनि सप्तासेनि सिगां बे लाइहुलाय थालिर बिलाइखौ लांनानै न'आव फोरानहोनाय बेजोंनो जौ लोंनायनि मोनसे अयभास दंमोन आरोखि बिलाइयाव बे लाइहुलायाव दा बेनिफ्रायनो मानसिफ्रा बिदिनो ज' बिदिनो बयनिबो गामिनिफ्राय खाथि खालानि मानसिफ्रा बिदिनो लांफैयो नालाय ज' जालायो बेबादिनो फैदाव मानसिफ्रा बेबो फैयो बै गामिनाव फैयो बिदिनो बुरजा फैलायनानै माने दा बेबायदि हुदाया जाबोदों आरोखि बेबादि सोलिबोदों आरोखि ओमफ्राय दा नुनो मोनदों मानसिफ्रा माने बोसोर गोदान हिसाबै मानसिफ्रा माने दुखु दाहा आरो बोसोराव खेबसे माने रंजानो थाखाय माने
गाखोयो ज' ज' गाखोयो बेबायदि हिसाबै बिदि नुनो मोननाय जादों आरोखि बेखौथ' आं मोजां बुंनो रोंला बुंनाया मोनथिगौदि गोदोनिफ्रायनो आबै आबौमोना गाखोबाय थादों जोंनि बर' हारिया दा मानि बे सोलिबाय थानाय हिसाबै जोंबो गाखोनो फैदों आरोना दाथ' सेंग्रा सिख्लाफ्राथ' ओरैनो मानसिफ्रा जास्ट इन्जय हिसाबैसो गाखोयो जाहोन नालाय मा जेबो जाहोन गैया बिदिनो जे बे गाव गावनि फुरथिजोंबो गाखोयो आरो साननायफोरखौबो जाफुंहोनो थाखाय गाखोयो बिदि आरो गाव गावनि मोजांनि देहानि थाखाय आथिं आखाइ गोराफोरनि थाखायबो बे बावखुंग्रिखौथ' जेनेबा आङो गाखोबाय 8 बोसोर जाबाय देग्लायसिमावहाय ओमफ्राय बिदिनो सोरबा सोरबा बाहाय गाखोनायजों लोगोसे सोरबा फुजा होनो फैयो सोरबा एन्ट्रेन्सयैहाय गाखोनो फैयो बेफोरबायदिनो आरोखि ओमफ्राय साराथ' बे लकेलनिखा नोंसिना बावखुंग्रि लकेलनिखा ओमफ्राय नोंसोर गोदो उन्दैयाव नुनायाव बेबायदिनो मानसिफ्रा ज' गाखोखायोमोन ना बे गाखोनाया मैया दाख्लिनिफ्रायसो बे गोदोनिफ्रायनो खिन्थु गोदो बोराय बिदिनो बैसो जानाय मानसिफ्रासो फैयोमोन आरोखि माने उन्दैफ्रा ओमफ्राय बिदिनो फैफालाबायोमोन आरो जों माने थ' नायफानो होननानै हाजो नायफानो होननानै फैयोमोन आरोखि ओमफ्राय बै सिगाङाव सोरबा होनदों जे माने बाहाय गाखोनो हायोबा साननाय हनायफ्रा जाफुंसारो बेराम आजारफोर गायो बेथ' दानि मडार्न जुगनि साननायसो नामा बिदि साननो आरोखि ओमफ्राय बै गाखोनायफ्रा जेन'बा आगोलहाय बिदिनो ज' गाखोयोमोन ना जेन'बा एसे खम गाखोयोमोन आगोलावहाय एसे खममोन बिदि नङामोन जोंथ' गोदो गाखोनायाव बिदि गाखोआखै मानसिफ्रा बिदि मेलाबो गैयामोन सिगाङावहाय बिदिनो ज' फैनोसै बे गाहायावनो जानाय लोंनाय पार्टि लाबोनोसै आगोल सिगाङाव गाखोनोसै गाखोनानै जेलानाखि ओंखारनोसै मालाय गाहायावनो दामनाय देनाय लाबोनानै बेहायनो मोसा जानोसै आरो बिदिमोन लोंनाय जानायाथ' गोदोनिफ्रायनो दंखायो लोंनाय जानाय ओमफ्राय सार नै बैसागुआ जोंहाथ' गाबोननिफ्रायनो ओमफ्राय बैसागुनि नायग्राफ्राबो बिराद लुबैगासिनोखा दोंसे ससे बैसागुनि मेथाइ रोजाबदो सार ओरै फैबाय आखाइ खबबाय दे ओरै फैबा बैसागु हिसाबैथ' बर'फ्रा बिदिनो बैसागु जायो नालाय बैसागु बोथोराव बिदिनो रंजानाय हिसाबै बिदिनो बयबो मोसायो फुरथियै दा जाबादा जा बिदिनो माने गान खनलायनानै फुरथियै मोसायो आरोखि दा आंबो जाबादा जा खनोसै बैसागु बोथोरा सफैलायबाय आयौ सफैलायबाय रंजानाय बोथोरा सफैलायबाय मोसानाय बोथोरा सफैलायबाय बैसागु नैलै बाजै बैसागु बोथोरा सफैलायबाय बै दोननाय इसिं खनानि जौ बिदैयालाय हरखादोलाय बैसागु बोथोरा सफैलायबाय सेंग्राफोर सिख्लाफोर सफैलायबाय गाबागाव गोसोखौ गोजोन होनो बैसागु बोथोरा सफैलायबाय बैसागु फंबाया साबस्क्राइबारसो नै आंनि गिफ्ट होदों थेंक इउ बाय सफैलायबाय बैसागु बोथोरा सफैलायबाय बैसागु बोथोरा बैसागु बोथोरा सफैलायबाय आखाइ खब्रा सफैलायबाय खनदो दे सानग्रोनांगौ खनफादो बावखुंग्रि हाजोआव गाखोनाय बोथोरा सफैलायबाय होननाया खनदो दे बावखुंग्रि हाजोआव गाखोनाया बोथोरा सफैलायबाय नोंसोर आखाइ खब्रा बागुरुम्बा दा बावखुंग्रि हाजोखौथ' संक्रान्ति दिनाव गाखोनाय जोंहा बर'फोरनाव नेमखान्थि दङ ना मा दं जोंबो मिथिला दा गाखोनायाथ' नै गाखोगासिनो दङ मानसिफ्रा दा बाय गाखोनायनि माबाफोर जाहोन दं नामा सिङाव बाहाय जाहोन दङ जोंहा गोदोनिफ्रायनो आबै आबौनिफ्राय सोलिबोनाय जे बे बावखुंग्रि हाजोखौ सैथ्र संक्रान्तियाव जा गाखोयो बे सैथ्र संक्रान्ति गाखोनायाव जोंहा बाहाय माखासे माने फोथायनाय दङ बावहाय खर' गिदिंनाय हान्थु सानाय जिखुनु बात बिसफ्रा आरो बे
प्रेसारफोर जेनेबा बेफोरबादि बेमारफ्रा गोरलै बेमारफ्रा बे हाजो गाखोनायजोंनो आरायग' जानाय जोङो बेखौ नुगासिनो थादों आरो दासिमबो बे प्रमान दं। बिनि जारिमिनखौथ' आं इसेबां मिथिया खिन्थु आं जेब्लानिफ्राय मिथिगौ बे जाहैबाय गोदो आबै आजौमोननिफ्रायनो हाजो गाखोनाय मोनसे हुदा दंमोन खिन्थु गोदोनिया मोनसे गुबुन मोनसे आदब खायदाजों माबायोमोन जेरैहाय माने मानसिफ्रा गामिनिफ्राय फैनानै लोब लोब थाबायनानै माने हाजोखौ गाखोफैयोमोन खाम सिफुं जथा माने दामनानै लैहोर लैहोर खिन्थु दानिया नैबे दा जिथुनाखि पेरियडआव दानिया माने गारि गुराजों फैनानै माने रंजाफैनाय बा हाजो गाखोनाय बे जिनिसा एसे सोलायनो हमबाय खिन्थु आगोलनिफ्रायनो बे हाजो गाखोनाया बर'फोरनाव मोनसे हुदा दंखायो आरो बे दासिमबो सोलिगासिनो दं। ओमफ्राय आदै जेन'बा गाखोनायाथ' दा बयबो गाखोयो आगोलनिफ्रायनो गाखोयो ओमफ्राय लोंनाय जानायाबो बिदिनो सोलियोमोन ना आलदामोन? गोदोनिफ्रायनोथ' बे न'आव बानायनाय माखासे जौ बिदै आरो बेजों लोगोसे जेनेबा माने बाहेरानि गुबुन माने जेबो माबा गैया बे न'आव बानायनाय जौ बिदै लकेलखौनो माने लोंनाय मोनसे हुदा दङमोन आरो दासिमबो सोलिगासिनो दं। दा आंनि मोनसे रिकुवेस्ट जिथुनाखि बाय'डाइभारसिटिनि मोनसे जोङो मोनसे सिन्था खालामनांगौ बा माने एनभायरनमेन्टनि सायावहाय दा आङो मोनसे रिकुवेस्ट खालामनो सानदों बाहाय जेसेबांनाखि रोजा रोजा बर' सुबुंफ्रा फैनानै रंजाफैयो हाजो गाखोफैयो दा बाहाय माने जाहाथे लेथ्रा खालामालासे जोंनि बे जिथुनाखि जानाय लोंनाय वेस्टेज बुस्थुफोरखौ जाहाथे गावबागावनो मोनसे सांग्रां जानानै बे जिनिसखौहाय माने फोसाबलांफिनो आं बेखौ माने सासे नागरिक हिसाबै बा सासे नोगोरारि हिसाबै आङो बे जिनिसखौ रायजो राजाफोरखौ आङो रिकुवेस्ट खालामो बा खावलायनाय थाबाय। ओमफ्राय बे गाखोनाया मैया दाख्लैनिफ्रायसो गाखोदों ना गोदो गोदायनिफ्रायनो गाखोगासिनो दङ? बे गाखोनाया जों मिथियै समनिफ्रायनो बे दङ जिहेथु जों दासिम जेनेबा नोङो जों 63 इयार्स जाबाय बिनि सिगांनिफ्रायनो बे जिनिसा सोलिबायना दंखायो बेयो दा सोलिबाय थागोन। ओमफ्राय सारा बे लकेलनिखा ना? औ ओमफ्राय थारमाने कुइसना दा गोदोहाय माबायदि सिस्टेमजों गाखोयोमोन रायजो राजाफोरा रंजा बाजायै गाखोयोमोन ना लोङै जायै गाखोयोमोन दा बेखौ एसे फोरमायहरदो। बियो फुरायै बे जिनिसा सोलायनाय फैदों खिन्थु गोदो गोदाय मालाय बिसास खालामनानै गाखोयोमोन फुङावनो उदै खालियैनो गाहायाव जिनिस पत्रफोरखौ लाबोयोमोन रिफ्रेशमेन्टखौ दोननानै गाखोयोमोन एखे फुरा बिसास खालामनानै गय फाथै बावनानै बिनिफ्राय ओंखारखांनानैसो बे रिफ्रेशमेन्ट लाबोनाय जिनिसफोरखौ जायोमोन लोङोमोन। लोंनाय जानायाथ' गोदोनिफ्रायनो दंखायो? लोंनाय जानाया गोदोनिफ्रायनो दंखायो गाहायावसो। औ गाहायाव खिन्थु गोजौआव नङामोन? गोजौआव नङा। औ ओमफ्राय दाथ' जेनेबा मन्दिरफोर बायदिसिना बिदि होदेरबाय दा बेफोरो मैया दाख्लैनि ना गोदोनिफ्रायनो? बेयो दानिफ्रायसो जादों बे गोदो गैखायामोन। बे जोंहा बावखुंग्रि बे गोजौ थिखिनियावल' दङमोन बे सिजौ गायनाय 1982 आव बेखौ गायनाय जादोंमोन। सासे बे थुरिबारिनि होननाय बेरग' आरो थेमब्रा होननाया बिथांनिफ्रायनो बेखौ जोङो बिसास खालामनानै बे दा बाहाय फैनाय जादों आरो बेवहाय जोंहा जेबो गुबुन फोथायनाय गैयामोन आरो। जेनेबा बाहाय मोदाय दावदायफोर जेनेबा बेफोरबायदिफोर दङ नामा जेनेबा? बाहाय जोङो मोदायखौथ' हाजो हिसाबै बा हाग्रा बंग्रा हिसाबै थायो होननानै जों बिसास खालामनांगौ जाहैबाय जोंनि फोथायनायाव खिन्थु ओरैनोथ' जोङो रावबो दासिमबो नुनाय जायाखै। मोदाय गैया। ओमफ्राय सार बैसागुआथ' नै गाबोननिफ्रायनो बैसागुनि दोंसे एसे ससे रोजाबनो हागोन नामा बैसागु मेथाइ? रोजाबनो हायो। दे जाबाय सार। सफैलायबाय बावखुंग्रि हाजो गाखोनाय बोथोरा सफैलायबाय मोसा नङांलाय नोंखौ बारसिनो आङागै सना दा बावखुंग्रियाथ' जेनेबा आगोल फेस्टिभेल जायाखैमोन नालाय सिगाङावथ' फेस्टिभेल नङामोन ओमफ्राय दा फेस्टिभेल खालामनानै साबसिननिफ्राय साबसिन जाबाय। माने जोंहा बिटिसि खुंथाय मोननायनिफ्राय बिटिसि गभर्नमेन्टआ बा बिटिसि सरकारा बेखौ मोनसे फेस्टिभेल हिसाबै बिथांमोना आखायाव लानानै फालिबोगासिनो दं। दा गोदोहाय माने बे रोखोम मोनसे सरकारि मोनसे हाबाफारि गैयामोन बा खुनु मोनसे अनसुंथाइ लानानै बेबादि हाजो गाखोनाय फेस्टिभेल खालामामोन। रायजो राजाफ्रा गावनो गाव फैनानै बे जिनिसखौ खालामोमोन आरोखि हाजो गाखोनायखौ खिन्थु जेब्लानाखि जोंहा बिटिसि गभर्नमेन्ट जायो बिथांमोना बिटिसिनिफ्राय बेखौ मोनसे फेस्टिभेल हिसाबै बिथांमोना फालिबोगासिनो दं। बेजों हाजो गाखोनायजों लोगोसे जोंनि माखासे हारिमुवारि दिन्थिफुंनाय आरो बेजों लोगोसे जोंनि मोनसे जिथु
ट्रेडिसनेल जिथु गेम बे गेमखौबो माने बे फेस्टिभेलावहाय लाफानाय जायो जेरै बै खमलायनाय गिला गावनाय काबादि खै गेलेनाय बेफोर गासै बाथा गेलेनाय बेफोरखौबो लाफानाय जायो आरोखि बैसागु दा बेफोरबादिजोंनो जागायनानै आरो बे हाजोआवनो अनेक रोखोमनि गावजों गाव लोगो मोनलायनायनि खोथाजों बे मेथाइआ बिनिफ्रायनो ओंखारलांनाय जायोमोन बैसागुआ बावखुंग्रि हाजोनि गाखोनायजों बर'फोरनि रायजो जानायजों एसे सोमोन्दो दं नामा जोबोद सोमोन्दो गोनां बाहाय जोंहा खाथि खालानि जों ओनसोलनि आवगायाव सिगाङाव गाखोयोमोन दा बर्थमान बहुद स्प्रेड वाइड जाबाय जेनेबा मुलुगावनो खोनाजोब्बाय फैयो दा बाहाय जोंहाथ' आं दहाय बुंनाय बादिनो जे बिस बियादि बे खर' गिदिंनाय बे प्रेसार टेसारफ्रा बाहाय बे हामनाय प्रमान मानसिबो जोंनाव दङ दा बेखौ बुंनो हायो बेजों लोगोसे जोंहा बे बिनि अखानायनिफ्रायनो बैसागु बायखांनायनि उननिफ्रायनो जोंहा हाल खदालजों जे जोंनि दैफिननांगौ जायो नालाय बाहाय जोंहा हालुवाफ्रा गोजोन मोनो आरोखि ओमफ्राय सार माने मानसिफ्राथ' दा बथल बायदिसिनाफोरखौ गोजौआव गारहरजोब्बायना दा बेफोरनि एसे राहा लानाय जानाय ना जायाखै बेफोरनि दा बेखौ दानि जोंनि BTC खुंथाइनिफ्राय टुरिजम डिपार्टमेन्टनिफ्राय बेखौ लानाय जादों बेवहाय दा बिथांमोनहा गावसोरनि टाउन कमिटि मिउनिसिपाल बर्डनिफ्राय बाहाय जोंहा खननाय मा बे मैला खनफैगोन 1 थारिखआव आरो गाबोन फुजा होबावगोन बावहाय जोंहा बे बुलि होनाय जायो माखासे आरो दा जेसेबां फुजा होदों बेफोरो बारा साबजानाय जायाखै आरोखि जिनिसा बिसोरो दा जेसेबां मानि बिसोरखौ जोङो एसे मुल्य थांनाय बादि नुनाय जादों आरोखि जोङो दा बावखुंग्रि हाजोनि गाहायाव दंफैयो ओमफ्राय जोङो दा लकेलनि मानसि लोगो मोनदों बेनि एन्सारखौ होनांगौ लकेलनि मानसि नङाबा रावबो गाखोनाय नङा दा कुइसना जाबाय मादै थारमाने बे बावखुंग्रि हाजोखौथ' दिनै गाखोनाय जादों संक्रान्ति दिनाव दा आदसा बे गाखोनाया मानि थाखाय गाखोनाय जायो सैत्र मास बोसोर बोराइ जोबनायनि संक्रान्ति ओमफ्राय मादैया गामियाव अबेनिमोनलाय बर' नलबारि ओमफ्राय कुइसना जाहैबाय मोनसे बावा बे गाखोनाया मैया दाख्लिनिफ्राय जानाय ना गोदोनिफ्रायनो जानाय सैथोनिफ्रायनो जों नोंसोरनो नुबोखादों ओमफ्राय गोदो नोंसोर गाखोबा मानसिफ्रा ज' गाखोयोमोन नामा गाखोयो सेंग्रा सिख्ला ज' जों मा होनो दखान होखायो ओमफ्राय बिदिनो जौ लोंनाय मानायफ्रा जायोमोन जौआबो लोंखायो जौखौ फानखायो ओमफ्राय दाना हजोंहाय जेन'बा मन्दिर माबा माबि दं बे गोदोनिफ्रायनो दंखायोमोन ना मन्दिरा गोदोनिफ्राय गैयामोन जि जायगायाव बाहाय खाम्फाया हात लाफैदों मेला खालामनो बिनिफ्रायसो मन्दिर जादों मात्र खमथिंनि मोनसेल'मोन बावखुंग्रि हाजोआव ओमफ्राय गाखोनायाथ' गाखोयोमोन गोदोनिफ्रायनो गाखोयो ओमफ्राय मेन रिजना जाहैबाय बोसोर जोबनायनि बोसोर जोबथा बोसोर बोराइ सैत्र मास